हेलो खुलुमबाय बयनिसिमबो लोगोफोर राजा खुंगु YouTube चेनेलावहाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो इसोरनि अननायावहाय मोजाङै दं होननानै जोबोर आं नोंसिनि सायावहाय मोजां मिजिंथिनाय थाबाय लोगोफोर दा फैदो जोंहा जोंनि आसामनि एक्स केबिनेट मिनिस्टार चन्दन ब्रह्म बिथांनि रिसेन्टलि आङो दिनैसो मोनदों बे समखौहाय बेबा माला रिलिज खालामदोंमोन जेखि जादोला बे समखौ अनेक बिथांनि माखासे समफोरखौ आं खोनासंखांबाय आरो जानाखि नैबे गोदान खोनादों बेयो जोबोर मोजां आरो जोबोर माने मिनिंफुल मेथाइखौ जों नुनो मोनो बिथांनि मेथाइखौ नोजोर होनानै नायोब्ला नोंथांमोना ससे खोनासं आं बेनि संनि सोमोन्दै मोजां नोंथांमोननि गेजेराव डिटेल्स डिसकासन खालामगोन मा बिथाङा गोसोआव मा साननानै लिरदों बेखौ जेनेबा गावसो मिन्थिगोन खिन्थु जोंबो माखासे साननायखौ जों नुहुरो आरो बे मेथाइनि गेजेरजोंहाय लोगोफोर दा बिदिबा खोनासंग्रोनो दै माबायदि बे संनि टाइटेलनि मुङानो जाहैबाय माने गोरोन्थि गैया आरो लोगोफोर माने पेट्रियटिक सं माने हादर अनफावरि संबो बुंनो हागोन जों बिथां चन्दन ब्रह्मनि लिरनाय बे मेथाइनि गेजेरजों जों बेखौ नुहुरो आरो नोंथांमोना खोनासंनाय मिउजिकआव जोबोर मोजां जादों ओमफ्राय लिरिक्सखौबो चन्दन ब्रह्मआनो लिरदों खोमा लिरिक्स टिउन बेखौबो चन्दन ब्रह्म बिथाङानो लिरदों गोरोन्थि गैया जोंनाव गोरोन्थि गैया गोरोन्थि गैया जोंनाव गोरोन्थि गैया सानजोलै थागिबि असे फिसा बे हानि सानजोलै थागिबि असे फिसा बे हानि जों बर' माहारि गोरोन्थि गैया जोंनाव गोरोन्थि गैया गोरोन्थि गैया जोंनाव गोरोन्थि गैया बिथाङा गावनि बे गोरोन्थि गैया मेथाइनि गेजेरजों जेनेबा जोंनि बर' हारिनि सायावनो लिरदों जेनेबा जोंनि बर' हारियानो जोंनि आसामनि जेनेबा थागिबि फिसा बेबायदिखौ जों नुहुरदों आरो बा बिथाङा मा बुंनो सानदों ओमफ्राय जों बे हारिनि इन्डिजिनास सुबुं माने गोदो गोदायनिफ्रायनो रायजो जाबोनाय थागिबि सुबुं बेबायदि होननानै फोरमायदों दा बिनि अनगायैबो आरो मा होनबावो माखासे अन्थराखौ जों खोनासंबावनाय लोगोफोर नङा खननै नङा दाउ अमाफोर बायदि गले गले जोंखौ होखांबाय दाखा खनसे नङा खननै नङा गुबुनारिफोर बायदि फारफ्रोमथिंबो जोंखौ नासयबाय दाखा जेनेबा बिथाङा बुंदों खनसे नङा खननै नङा गुबुनारिफोर बादि जोंखौ होखारबाय थानाङा बेबायदिखौ जों नुहुरदों आरो बिथांनि होननाय रावनिफ्राय खनसे नङा खननै नङा जेनेबा इभिक्सन खालामजानानै जेनेबा बर'फोरखौ बबेबा जायगायावहाय होखारनाय मानाय ओमफ्राय बेफोरबायदिखौ जों नुबोगासिनो दङ दा जेनेबा आं बेखौ खावलायनो लुगैयो जेनेबा गभर्नमेन्टखौबो आरोना जोंनि गभर्नमेन्टआवबो जेनेबा हा हु गैजायै माखासे गोबां बर' फिसाफोर दं दा बैसोरनो जेनेबा माखासे कास्ट लेन्डफोरखौहाय फाट्टा होनानै थानो हानायनि सुबिदा होयोबा जोबोर मोजां जागौ होननानै आं सानो दा बेनि अनगायैबो बिथाङा मा होनदों ससेयाव खोनासंबावनाय बे मेथाइनि गेजेरजोंनो लाजि फोनांबाय दाखा जोंखौ बिग्रायखांहोबाय दाखा माखासे बिग्रायारि जोहोलावजोफोरा दासिमबो जोबथेसालियाव गोरोन्थि गैया जोंनाव गोरोन्थि गैया गोरोन्थि गैया जोंनाव गोरोन्थि गैया जों थांफिनगोन बिथाङा जेनेबा माखासेखौ ओरैबायदि बुंदों जेनेबा जोंखौ लाजि फोनांबाय थानाङा मानाङा होननानै जेनेबा जों जोंनि जायगायावनो जोंनि नांगौ माखासे मोन्थाइफोरखौ जों मोननांगौनिफ्राय खोमानानै थानांनाय दा बेफोरबो माने लाजिनांथाव जायो नालाय दा बेखौ बुंदों खोमा आरोना दा बिनि अनगायैबो माखासे खोथाखौ जोबोद गोथौयै बुंदों जेनेबा जोंनि बर'नि
हारिनि थाखाय बड'लेण्डनि थाखाय माखासे सोरबा थैबाय सोरबा अनेकानो रुंसारि जालांबाय सोरबा गावथार जाबाय सोरबा बुथार जाबाय जायनाखि गोथाङै दं दा बैफोर सोरबा दासिमबो जेलावनो दं दा जायनाखि लिडार बिनि फाउन्डार बिथांमोन जेनेबा डिआर नाला बिथांमोना दासिमबो नै जेलावनो दं उदां अख्राङाव फैनो हायाखै दा बेफोर जोबोद दुखुनांथाव बाथ्रा आरोना लोगोफोर दा बिनि अनगायै माखासे गोबां जायनाखि गोथाङै दं बिसोरबो सुख सान्थिजों दासिमबो गैया सोरबा केसा थांफिनलाबाय थानांगौ जायो बेफोरबायदि जागासिनो दं बेफोरखौ नुगासिनो आरोना लोगोफोर जाहाथे बेफोर गासिबो बाथ्राफोरा बेफोरबायदि प्रब्लेमफोरा जेनेबा जोंनि बर'नि गेजेराव मोनसे स्थायिनि थाखाय मोनसे सलिउसना फैयो दा बेखौ जोबोद हास्थायो गासिबो बर' माहारिनि सुबुंफ्रानो दा बे मेथाइनि गेजेरजों जोबोद गोथौयै माखासे मिनिंफोरा बेरखांदों आरोना लोगोफोर ओमफ्राय नोंथाङा मोना खोनासंबानो जाबाय जांख्रिथायनि जों बायदि उन जोलैनाव जों बायदि इयुन हान्जानाव मिउजिकआबो जोबोद मोजां जादों आरो बिथांनि जायनाखि मेथाइनि भइसआबो जोबोद गोदै खोनायो माने जोबोद खोनासंथावथाव आरोना लोगोफोर दा बेनि अनगायैबो जायनाखि मिउजिक बेनि अनगायैबो जायनाखि बिथांनि मिनिं बै लिरिक्स बे जोबोद ओंथि गोनां बड'फा बड'फा जिंगादासि नों बड'फा नोंनि आद्रा सिमांखौ जाफुंहोखागोनखा बिथांनि मेथाइनि गेजेरजों जेनेबा बड'फा होननाय डाबल खोनाबाय थादों जेनेबा बर'नि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जायनाखि बिथांनि सिमां बर'खौ जेनेबा बुहुमनि गेजेराव मोनसे गेरेमसा हारि दानाय बुहुमनि गेजेराव बयजोंबो सिनायथि जानाय मानगोनां हारि होननानै दानाय दा बैफोरबायदि माखासे सिमांफोरखौ उनावबाबो जाफुंहोगोन बेबायदिखौ बुंदों बिथाङा जेनेबा आरो बिनि अनगायैबो बयखौबो माने साग्रिद जानो थिनदों माने रेडि जानो थिनदों बयखौबो खौसे जानो बिथाङा बे मेथाइनि गेजेरजों जोबोद गोथौयै हांख्रायहरदों दा मेथाइआ जोबोद ओंथि गोनाङानो ओमफ्राय नोंथांमोना मेथाइखौ माबायदि मोन्दों नोंथांमोना फोरमायबानो जाबाय कमेन्ट्सआव आं फुल मेथाइखौथ' बाहाय होनाय जानाय नङा मालायनि मेथाइखौ मेथाइनि टाइटेला जाहैबाय गोरोन्थि गैया आरोना आनान गसाइ मोनथिस'आसै नोंबो जोंनि हास्थायनायखौ बिथाङा जोबनायाव बेखौनो बुंदों सोरजिगिरि आनान गसाइखौबो बुंदों नोंथाङा जोंनि हास्थायनायखौ मिन्थिस'आसै नामा होननानै ओमफ्राय दा नोंथांमोना जेबो बेखौ पलिटिकेलि एंगेलजों जेबो साननाङा जास्ट बे बिथांनि मेथाइखौ मोजां मोननानै बेखौ माने रिभिउ होनाय जाबाय आरो लोगोफोर सानजोलै थागिबि असे फिसा बे हानि सानजोलै थागिबि असे फिसा आइ हप नोंथांमोना मोजां मोनदों होननानै दा बेयावनो भिडिअखौ फोजोबनोसै लोगोफोर गोजोननाय बयनिसिमबो खुलुमबाय लोगोफोर बाय बाय